फैगोन 12 मार्च 12 मार्चआव जोंनि उदालगुरि जिल्ला कमिटि इउपिपिएलनि खावलायनायाव जोंनि गोदानै रायजो सभायाव एमपि देरहासार जानो हानाय मानगोनां प्रमद बर' इउपिपिएलनि आफादगिरि बिथांखौ जोंनि जिल्लानिफ्राय जोङो बरायनो हाबाफारि लादों। उदालगुरि जिल्लानि उदालगुरि टाउननि दुर्गा मण्डप माने गेलेग्रा फोथाराव बेहाय जों लुगैदों जोंनि बे जिल्लानि जेसेबां दल संगठन अनुष्ठान प्रतिष्ठाननि रायजो राजा बयखौबो जोंजों लोगोसे बाहागो लानानै जोंनि इउपिपिएल हान्जानि आफादगिरि बिथां मानगोनां प्रमद बर' सारखौ बरायनायाव जाहाथे गाजा गोमजायै बाहागो लाफैयो। जोङो सानसेनि हाबाफारि लानानै बे हाबाफारिखौ खुंनो थाम-थिम खालामनाय जादों। बेयाव जोंनि जिल्लानि बयखौबो गोसो गोथारै दोलै नोगोरै फैनानै बाहागो लाफैनायखौ जों खावलायदों। बे हाबाफारि बिथांजों लोगोसे आरो गुबुनफोर फैफागोन नामा? बिथांजों लोगोसे गोबां 100निबो बारा माने बेक्तिया जयेन जानो थाखाय आवगायबोदों। बिनि लिस्टखौ जों दिनै होनो हाया, जों बै दिना होगोन। गासै बिथांजों जोङो सावरायनानै मोनदों 100निख्रुइ बांसिन बेक्तिया बेयाव जयेन जागोन आरो।